जाबाय जोंनि दिकियाजुलि एरियानि थाखाय बिराद मोजां आरोना जोङो माइखौ मिलाव साइकेलाव दिंदां दिंथिं नारनानै लांलायनांगौ दरखार गैला खस्थ' गैला आदैखौल' लेंहर आदैया मा साननानै बे खामानिखौ आगान सुरनाय आदै एसे फोरमायदोब्रा रायजोफोरनो आं गस्ला दखान होदोंमोन गिबियाव गस्ला दखान होदोंमोन आरो बेफारिफोराबो गोबां जाबाय नालाय फाननायाव एसे तकलिफ जायो आरो ओंखायनो आं कार्बि आंलंआव थांनानै नुबोबाय जे बे लाबा आं सोलिनो हागोन बे बुस्थुखौ नुबोदों आरोना दिनाव आदै बेसेबांसो जायो जेनेबा जिबाया थायो 1500 1500 बा खुलुमबाय रायजोफोर जोंनि दिकियाजुलि हालामनि थाखाय बिराद मोजां आरोना रायजोफोर माइखौहाय मिलाव लांनानै सौहैनांगौ दरखार गैला जोंना नैबे आदैयानो न' थांनानै माइखौ सौना होयो आरोना नैबे आदैया सम समावनो माइ सौग्रा मेचिनखौहाय लागायखाबाय आरोना फिक्स खालामखाबाय समावनो जायहा माइ दङ नोंथांमोना माइ सौनो नैबे आदैखौ लेंहरबानो मोनगोन आरोना कल खालामबानो मोनगोन आङो डिसक्रिपसनाव नाम्बारखौ होगोन आरो स्क्रिनावबो आङो नाम्बारखौ होगासिनो दङ आङो सिगांबो मोनसे भिडिअ बानायखादोंमोन रायजोफोर ओमफ्राय आदैनि नाम्बारखौ आंनाव बिहरबाय थायो एबार आङो डिसक्रिपसनावनो आदैनि नाम्बारखौ होना होगोन जोंनि दिकियाजुलि एरियानि रायजोफ्रा बे आदैखौ कल खालामहरबानो आदैया न' थांनानै माइखौ सौना हैगोन आरोना दा आदैनिफ्राय लास्टआव एसे खोथा मिथिनानै लागोन नोंथांमोना नायग्रोदो टम गारियावनो नैबे माइ सौग्रा मेचिनखौ टम गारियावनो लागायखानाय आरोना रायजोफोर न' थांनानै आदैया सौहैयो माइखौ दा नैबे बाजैया माइ मिलाव लांनो गबाय आरो बाजै लाहानि न'आवनो फैनानै दा आदैया माइखौ सौगासिनो दं दे नै बिराद मोजां साफा गखायो नै माइरङा बिराद मोजां गखायो माइरङा रायजोफोर बिराद बरिया साफाखा नै साफा गखायो दा बाजैया नैबे बाजैया बे माइखौ मिलाव लांनांगौब्ला बिराद खस्थ' जागौमोन आरोना रायजोफोर साइकेलाव थिखोनानै लांदो बा टम भारा लाना लांदो बिराद खस्थ' जागौमोन दा बाजैया आदैखौ लेंहरबाय नालाय फन खालामनानै दा आदैया बाजैनि न'आवनो फैनानै माइखौ दा सफैबाय आरो टेनसन गैया टेक्न'लजि जोंनि बर'फोरनियावबो टेक्न'लजिया खम गैया नै आदैया सौगासिनो दं दा खै केजि बाजै खै केजि माइया 3 मन महनथामब्रा मा 3 मनलै महनथाम बाजैलै बे आंनि बाजै बेयो नै गुन्दैया बेजों गयो नै गुन्दैया माइरङा नै बेजों गयो नै जायहा माइ दङ माइ सौनो नोंथांमोना मिलाव लांलायलायनांगौ दरखार गैया
जाबाय लांनो गलायबाय दा रायजोफोर र' आदैनि फन नाम्बारखौ खेनसे मोनथिनानै लाबोनो आंनाव बिराद सोंहरबाय थायो फन नाम्बारा आं खेनसे भिडिअ बानायदोंमोन ना ओमफ्राय आंनाव सोंहरबाय थायो नाम्बारखौ नोङो खेनसे खिथाना होलाय आदै दे आदै फन नाम्बारखौ खेनसे खिथाना हो 9957 औ 912 औ 636 खेनसे बुंबावलाय 9957 औ 912 636 9957912636 आदैनि फन नाम्बार बियो आंनावबो माने आं खेनसे भिडिअ बानायखौमोन दालाय दा बे भिडिअ बानायफ्रा आंनाव मानसिफ्रा माने सोंहरबाय थायो आरोना बै माइ सौग्रानि आदै नाम्बारखौ मिलनि नाम्बारखौ हरनानै दा ओमफ्राय आङो सोरनोबा हरनाय माने भिडिअआवसो दंमोन नालाय नाम्बारा एबार आङो डिसक्रिपसनावनो नाम्बारखौ आदैनि नाम्बारखौ डिसक्रिपसनावनो होना होखानोसै नोंथांमोना आदैखौ कन्टेक्ट खालाम आरो लेंहर सोर माइ सौनो आदैया न'आवनो थांना सहैगोन आरोना जोंनि दिकियाजुलि एरियानि थाखाय बिराद मोजां आरोना जोङो माइखौ मिलाव साइकेलाव दिंदां दिंथिं नारनानै लांलायलायनांगौ दरखार गैला खस्थ' गैला आदैखौल' लेंहर आदैया मा साननानै बे खामानिखौ आगान सुरनाय आदै एसे फोरमायदोब्रा रायजोफोरनो आं गस्ला दखान होदोंमोन गस्ला दखान होदोंमोन आरो बेफारिफोराबो गोबां जाबाय नालाय फाननायाव एसे तकलिफ जायो आरो ओंखायनो आं कार्बि आंलंआव थांनानै नुबोबाय जे बेखौ लाबा आं सोलिनो हागोन बे बुस्थुखौ नुबोदों आरोना बोसोर खावसे जाबाय बोसोर खावसे आदै थिंसोआव बेसे लायो डाइरेक्ट बुंना थादो 20 थाखा थिंसोआव 20 थाखाल' मिलाव सहैयोब्ला बेसे लायो जेनेबा 18 लायो मिलावहाय 18 थाखानो होमबा लांनाय लाबोलाय थं भाराया एखेसो दा आदैखौ लेंहर जोंनि दिकियाजुलि एरियानि रायजोफोर नोंथांमोना माइ सौनोब्ला आदैखौ लेंहर आदैया न'आवनो थांनानै माइखौ सौनो हैगोन जेबो प्रब्लेम गैया थांनो हानायाव थांसिगोन थांनो हायियाव आरो अहा थांनो ने थांनो हानायाव थांगोन आदैया सहैगोन नोंथांमोना आदैखौ लेंहरब्लानो जाबाय आदैया जोंनि जायगानिनो आदैना गामिया मामोनलाय सेनं गोजोनपुर 1 नम्बर गोजोनपुरनिनो आदैया बिराद मोजां दा जायगायावनो बिराद मोजां बिजनेस होनांगोन आरोना बेखौ औ नै दिनाव आदै बेसेबांसो जायो जेनेबा 1500 1500 बा बेयावथ' आरो थाव सोनांला थाव गैला कारेन्ट बिल नङा नैयावथ' थाव सोना नालाय औ नैबे मेसिनाव थाव सोनांसिगौ मेसिनावल'सो थाव सोनांसिगौ रायजोफोर दिनाव माने 1500 जों जुदि सौनो हायोब्ला थाव सगारनानै दिनाव 1000सो थाखा थागासिनो दङ 1000सोब्ला नोङो केलकुलेसन खालामदो मास मोनसेयाव बेसेबां नोङो थागासिनो दङ दा आदैया बेयाव सौख'ना आरो अहा सहैबावगोन आदै बेयाव दंबावो ने कन्टेक्ट दंखाजोबो दा कन्टेक्ट दंखायो मोनासिम लेंहरखाजोबनाय औ दे आदै सालायलाय होसिगोन नै आदैया दा थांसिगोन दै नै माइरंखौ बोखारनांगोन र' एसे दे जेबो नङा हमलाय नै दे आदै थांबाय था कन्टेक्ट दंखाजोबोनो आदैना दिनै अबे जायगायाव सौगोन माने लेंहरखाजोबनाय कन्टेक्ट दंखाजोबो दा नोंथांमोननोबो नांगौब्ला कन्टेक्ट खालामब्लानो जाबाय आदैया नोंनि न'आव थांना सौनायगोन आरोना होमबा दिनैनि ब्लगा बेनोमोन एसेनोसै गोजोन्थों आरो सोरबाफोर चेनेलाव गोदान फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना लानो हागोन आरोना